नै आगैमोन थफ्ला बफोरनाव लोंबाय दं एसे नैनो इजा बाजैया देग सुगारबाय दं नैजों आरो ओइजों बायहेरायाव ओंखारलांजोबबाय जाखांना आलासिफोरा खोन्थिगोन आं दसे उनाव लोगोफोर Ini खुलुमबाय दं नै लोगोफोर हिन्जाव गोदान बर गोदान थफ्ला बफोरनाय लोगोफोर खुलुमहांदो बिखुनजोखो नैजा नै मेन बिखुनजोआ इनो नैजा खुलुमदो बिखुनजोखो न'खरनिनो फंबायनि हिन्जाव नै लोगोफोर बिराद इन्टारेस्टखा बिराद इन्टारेस्ट बिराद इन्टारेस्ट बिबाजै माखो बर गोदानाबो नै बेयाव नै बेयाव बिबाय बियायनि मोनलायदो इनो बियावहाय इनो बिखुनजोआ बियायो बिखुनजो बिखुनजो नैयो बिखुनजो गोजा थफ्ला बफ्रुबाय थफ्लाखौबो फुरखांबाय ना थफ्लाखौबो फुरखांबाय गोदान हिन्जाव गोदान नै सनमान लानायसो आंनो होना मोना सर'निया सांगाबारि नै बिथां मा नाम मोनजा फैनो नामालाय सर'निया बियावहायनो आंनि देरलै आलासिजों लेंहरनाय लेखा मानसिया मबाइलखौ आसाबा रबिबार दे আনছি করেছি